दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा भारत उदांस्रि सान 15 आगस्टआव गावनि फेसबुकआव मोनसे टुइट खालामदों जे बर'नि सोमावसारग्रा आफादफ्रा ज' जानो नांगौ आरो बर'नि रिजनेल पार्टिया ज' जानांगौ होननानै। दा बिथांनि लिरनायखौ आङो कास्टम बसुमतारी पार्सनेल भिउ आंनि फारसेनिफ्राय आं साबायखर बावो आरो दिपेन बर' आदा बुंनाय बादियैनो आंबो लुबैयो आरो सारा बर' माहारिया रिजनेल पार्टिखौ ज' जाजानायखौ लुबैयो आरो साफ्रोमबो थाखोनि बर'नि मेलेमजिबि बर'नि लेखा गोरों बर'नि फरायसा सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' माहाजोन दुखिया बे दिनखौनो नायनानै दङ आरो गोबां मानसिफोरनाव मेगनाव मोदै गगोन मोननै रिजनेल पार्टिया जुदि ज' जानो हायोब्ला। दा ओंखायनो आंबो पार्सनेलि लुबैयो आरो दिपेन बर' आदा बुंनाय बादियैनो जोङो मोननै रिजनेल पार्टिया ज' जायोब्ला बाव जौगानाय फैगोन आरो बिनि आंखालफोरखौ मावफुंनो हागोन। दा आंनि लुबैनाया बेसो इउपिपिएलनि सरकार सालायगासिनो दं। दा जुदि सरकार सालायनाया बिथांमोनहा जुदि गोनो गोथो जाबाय थादोंब्ला बेखौ रिजाइन होनानै फैयोब्ला जों नेक्स्ट इलेक्शना थाब जागोन। अब्ला जोङो 20टा दा जुदि 40टा समष्टि बेखौ 20टा रिजनेल पार्टिजों रानलायनानै गेलेनो हागोन आरो नेक्स्टआव बे मोनसे मोजां डेम'क्रेसि सरकार फैगोन, मोजां हेल्दी सरकार फैगोन, बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि दुखु दाहाखौ सुफुंनो हानाय बादि मावनो हागोन। दा ओंखायनो दिपेन बर' आदानिसिम मिजिंथिनाय थाबाय जे सरकारा जुदि प्रमद बर'आ बिथांमोनहा जुदि सरकार सालायनायाव गोनो गोथो मोनदोंब्ला रिजाइन होनानै फै, होमबाना इलेक्शना थाब मास मोनसे मास मोननैनि उनावनो जागोन। अब्ला जोङो 20टा रानलायनानै गेलेनो हागोन। आदा दिपेन बर' बुंनाय बादि बर'नि सोमावसारग्राफ्रा ज' जानो नांगौ आरो बर'नि दैदेनगिरिफ्रा ज' जानो नांगौ आरो रिजनेल पार्टिया ज' जानो नांगौ, अब्ला जागोन। ओंखायनो आदा दिपेन बर'नि लिरनायखौ साबायखर बावनानै आरो बांसिन आदा दिपेन बर' बिथाङा दायित्व लाबावनानै थाबनो जाहाथे बे रायजो राजा लुबैनाय नों आं लुबैनाया जायो बेखौ मिजिंथिनाय थाबाय। थेंक इउ।